नोंथांनि फार्मावबो CRD जादों नामा नोंथांनि फार्मावबो गगा मोनदों नामा दाउआ जुदि बे माबोरै रैखा खालामनांगौ बिनि सोमोन्दै मा मेडिसिन बाहायनांगौ बिनि सोमोन्दै आं नोंथांनो गासैखौबो मिथिहोगोन आरो बे CRD बेमारा माबोरै फैयो आरो माबोरै जायो आं बेखौबो नोंथांनो मिथिहोगोन खुलुमबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव गुसुं भिडिअ लानानै फैदों गुसुं भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मिथिहोनो सानदों जायफ्रा ब्रयलार फार्म खालामदों बा लकेल दाउ फिसिदों बा फिसिनो गोसो बा फिसिनो प्लानिं लादों नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय आरो सोरबाया जुदि बेयाव इन्ट्रेस्ट गैयाब्ला भिडिअखौ स्किप खालामनानै थांबानो जाबाय दिनै आं गुसुं भिडिअनि गेजेरजों आं बे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनो सानो गोबां मानसि आंनो फन खालामना सोंहरदों दि ब्रयलार फार्म खालामनो गोसो जादों बा खालामबाय बा खालामगोन बायदि बायदि माने माखासे लोगोफ्रा बा माखासे सुबुंफ्रा माने कमेन्टनि गेजेरजों आङो खोन्थाहरदों मिथिहरदों दिनै ब्रयलार फार्माव दं नै दा आंनि दाउआ दिनैसिमाव 1.5 केजिसिम जाना फैबाय दा बेवहाय नोंथांमोना सिरि खोनासङोब्ला मोनसे सोदोब खोनागोन साइलेन्ट खोनासं खोनाबायना कि का कि माने बेबायदि साउन्ड माने सोदोब खोनानो मोन्दों दा सानथामसो जाबाय आंनि दाउआ आंनि फार्माव गगा मोननाया बा CRD जानाया सानथामसो जाबाय ओमफ्राय दा ट्रिटमेन्टआव दङ ट्रिटमेन्ट होगासिनो दङ दिनैसिमाव फ्रायानो 75% माने खमिलांबाय दा 25% दंबावो दा एसेसो गाबबावो जेब्ला CRD जायो अब्ला मा जायो दाउआ अजना खमियो बा दाउआ अजन जाया माने बिसोरो आदार जाया उन्दुसोबाय थायो बिनिफ्राय हां लानायाव एसे प्रब्लेम मोनो ओमफ्राय दा सोदोब खोनादों बेबायदि माने खिखा खिखा माने बेबायदि सोदोब होयो आरो फार्मावहाय बेनिफ्राय दैफोरखौ लोङा जेब्ला बेबायदि जायो अब्ला जोङो थाबैनो जोङो मेडिसिनफोरखौहाय जोङो बेबहार खालामनांगौ बा बाहायनांगौ मा मेडिसिन बाहायगोन आं बेखौ उनाव खोन्थालांबाय थागोन बेनिफ्राय आं बुंदों बिनि लैखोन जि दाउआ बेबादि गगा मोनोबा CRD जायो बिनि लैखोनफ्रा मा बियो गोबां रोखोमाव गोबां जानो हागौ बार गुसु बारनायावहाय जुदि नैबे प्लास्टिक होदोंना गुफुर प्लास्टिक जुदि बेखौ कमप्लिटलि जुदि नों बोखोजोबोब्ला बार गुसुआ जुदि डाइरेक्ट नाङोब्ला अब्लाबो गगा मोननो हागौ नङाब्ला डाइरेक्ट थिंखिनि दै गुसु दाथ' बिराद गुसु ना दाबायदियाव बिराद गुसु बे दै गुसुफोरखौहाय जुदि नोङो होयोब्ला बेयावबो गगा मोननो हागौ ओमफ्राय बेबायदिनो स्प्रेफोर जोङो जे स्प्रे फार्माव स्प्रे बाहायो बे स्प्रेफोरखौहाय जोङो फुंफ्रावहाय सारोब्ला नङाब्ला दाउनि खर'आव जोङो डाइरेक्टलि जुदि फोनाङोब्ला बे स्प्रेजों दै थाङोना बे दैया खर'आव नाङोब्ला मायोबाबो माने गगा मोननो हागौ बायदि बायदिहाय गगा मोननो हागौ आरोखि बेखायनो स्प्रेफोरखौहाय थिग सानजौफु टाइम बा सान रानाय समाव 12थासोआव बेखौ बाहायनो गोनां बेनिफ्राय जि प्लास्टिक ओरै राउन्ड नुदों नै बे प्लास्टिकखौहाय माने कमप्लिटलि डाउन खालामजोबनो नाङा बेखौ एसे गोजौ खालामनो दोननांगौ बेबायदिनो माने 4 फुटसो गोजौ सोरबा बेखौहाय 2 फुटसोल' बोख्लायो दा बेफोरनिफ्राय बार फैयोब्लाबो दाउआ गगा मोनो दायो एसे मोजां जाबाय नै मैया दाख्लैफोर जुदि नायोबा दाउआ गासै उन्दुना थाजोबनाय माने आदार जायो बेबायदिमोन दायो एसे मोजां जाफिनबाय ओमफ्राय दाबो अब्लाबो दाउनि सोदोबखौ खोनादों नै बेथिंजाय दङ नै कि गाबगासिनो दं नै माने हां लानायाव जोबोद प्रब्लेम नै नै गगा मोनदों नै खनायावहायनो नै माने हां लानो माने बुहुद गोब्राब जायो आरोखि बेबायदि माने लैखोन जायो बिदि जायोबा माने दाउआ आदार जायैनि जाहोनाव माने देरनो हाया आरो रानलाङो आरो माने राननानै हयथ' बारा जायोब्ला हयथ' थैनोबो हागौ बेबायदि आरोखि ओंखायनो थाबैनो माने मेडिसिनफोरखौहाय बेबहार खालामनांगौ बेनो दा बिनिफ्राय बासायनायनि लैखोन आं बुंदोंमोन बिनि जानायनि लैखोन CRD बा गगा मोननायनि जाहोनखौ आङो खोन्थालांबाय प्लास्टिक गाहाय बोख्लायनायनि जाहोनाव नङाब्ला दै गुसु होनायनि जाहोनाव नङाब्ला स्प्रे जुदि होयोब्ला फार्माव जुदि स्प्रे होयोब्ला बेखौ गाहायाव होनानै दाउनि खर'आवहाय जुदि नांहोयोब्ला बा फुंफ्राव होयोब्ला बियो बा बेलासिफ्राव होयोब्लाबो बे गगा मोननाय बा CRD जायो बिनि लैखोनफोर आरो मोनसे लैखोना जाहैदों नै बेखौ जेब्ला दंफां गुन्द्रि नङाब्ला माइ जुजाइखौ जेब्ला सारो अब्ला बेवहाय सारनायनि उनावहाय हरसेसो दोननानै बा देम जाहोनानैहाय दाउखौ लाबोनांगौ जुदि लगे लाबोयोब्लाबो दाउआ माने गगा मोनो दा सेम एखे कन्डिसनाव आंनाबो बिदि जादों नैबे दंफां गुन्द्रिखौ आङो गोरान सारनानैहाय होदोंमोन गोरान सारनानै होबाय बेनिफ्राय दाउआ हरसे गगा मोनबाय दाउल' नङा आंबो गगा मोनदों जाय सारग्रा आंबो गगा मोनदों बेनिफ्राय दाउआबो गगा मोनदों बेफोरबायदि गोबां लैखोननिफ्राय बे जानो हायो दायो बेखौहाय माबोरै नों आन्दाज मोनो
जेब्ला नोङो बे जाजेनदों सुरु जाजेनदों अब्ला नोङो फार्माव हरनि समाव सिरि हाबनानै जेब्ला थागोन अब्ला खना खनायाव एसे इसिबां माने दा जिसिबां साउन्ड होदों बिदि होनो नङा जाजेननायावहाय एसे साउन्ड होगोन माफा माने दा बेखौ थाल लानांगौ दा आङो थाल मोन्दोंमोन अब्लाबो आङो माने मुलि सफैदौनि थाखाय बेसे बारा जादों जुदि बेखौहाय हरसेयाव जुदि नोङो बोखारनानै गुबुन खथायाव दोननो हायाब्ला अखानायैनो बियो फुरा फार्माव माने गोमजोबगोन ओरैबायदि स्पिड माने बियो इनक्रिज जायो माने बारायो माने सन्देरो आरोना बेखायनो जुदि आन्दाज मोनदोंब्लानो थाबैनो बेखौहाय माने फाराग आलायैहाय बेखौ दोननांगौ दा बेखौ बिनि लैखोनफोरा जाहैदों जुदि बेखौहाय नोङो जुदि बेनिफ्राय बासायनायनि लैखोना नोङो न'फ्रावहाय नोंनि न'आव बाहायनायफोरजोंनो बेखौ सोखानोबो हायो जेरै आङो उदाहरन सुरुपै आं बाहायदों दा नोंथांमोनाबो आं खोन्थागासिनो दङ आंबो बाहायदों बियो जाहैबाय नोंथांमोना बयबो मिथिगौ सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें थुलुसि आरो मोनसे गलमरिस बेखौहाय बाजाराव बायोबा एभेलेबेल मोनो बे सायाव जि देनानै होयो आलौवो बेखौ देग्लिनानैहाय फुदुंनानैहाय दैजों मिक्स खालामनानै जेब्ला नोङो साननै सानथामसो होगोन अब्लाबो बे गगाया लासैनो खारगोन आरो जुदि नोङो बेखौ जुदि होनो बादोंब्ला बा मोनाखैब्ला नोङो माखासे मेडिसिनफोर मोनो बे मेडिसिनफोरखौ एन्टिबायटिकफोरखौ नोङो होनो हागोन जेरै आं बाहायो बिट्र'सिन बियारखौ आंनि फेभरेट जेब्ला आङो बेखौहाय बिदि जायो अब्ला आं बेखौ सिगांनिफ्रायनो बाहायदों आरो बाहायबाय थायो बेखौ बाहायनांगौ आरो बिनि बादै जुदि जाहांदोंब्ला हालदै गोरान जुदि एफानैल' जादोंब्ला माफा मानै जुदि गाबजेनदोंब्ला अब्ला हालदै गोरानखौहाय दानायाव मिक्स खालामनानै बा लगायनानै होनांगौ अब्लानो माने बेयो खमायलाङो आङो नोंथांमोननो गुसुङै खोन्थाबाय दा फार्मावहाय माबोरैहाय जोथोन लानांगौ खेल खालामनांगौ आरो माबोरैहाय जुदि लायोब्ला प्रफिट बेनिफिट जायो बेखौहाय नोंथांमोना जुदि मिथिनो लुबैदोंब्ला कमेन्टआव सोंहरबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों सोंहरबानो जाबाय आं गासैखौबो नोंथांमोननो खोन्थागोन दा आङो नैबे खथायाव आङो एसे खम नैबे खथा बे बेलेग खथा दा बेवहाय एसे खमसिन बैहाय आं जा गिबियाव देखायदों बेयाव एसे बांसिन नैबे खथायावहायसो दाउआ एसे बांसिन दं बेवहाय ओमफ्राय गगाया एसे खमसिन बेयावबो जादोंमोन होमब्लाबो बेवहाय बुहुद खम आरो दा लोगोफोर आं गुसुं भिडिअनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो खोन्थाबाय CRD जुदि बेमार जायोब्ला माबोरै बासायनांगौ आरो बिनि लैखोना मा आरो बेखौ होबथानायनि राहाफ्रा मा नोंथांमोना हयथ' बुजिबाय बेनिफ्राय जायफ्रा फार्म खालामो ब्रयलार फिसिनो गोसो बा फिसिदों बा फिसिगासिनो दङ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरो नोंथाङा आंखौ आंनिनो आंगोनि लोगो सानोब्ला आंगोनि आंगो बिदाफोर सानोब्ला अननानै चेनेलखौ फल' खालामनानै होदो बा इउटुबाव नायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो आरो नोंथांमोना बेबायदि दाउ फार्मनि सोमोन्दै मेडिसिननि सोमोन्दै आरो माबोरै दोनो आरो न'नि केपासिटिया बेसे गोलाव बेसे गुवार नांगौ आरो बेखौ माबोरै दोनो आरो बिनि मुलाम्फाया मा बिनि इनकामा मा आरो बेखौ माबोरै पार्ट टाइम ना फुल टाइम बेखौ नायनांगौ जुदि बिनि सोमोन्दै जुदि आबुङै मिथिनो लुबैदोंब्ला कमेन्टनि गेजेरजों सोंहरदो अब्ला आं गासैखौबो डिटेल्स आं नोंसोरनो खोन्थागोन न'आ मा स्टाइल लुनांगौ आरो माबायदि गुवार बेसेबां फिट आरो आदार होग्रा दाना होग्राया बेसेबां नांगौ आं गासैखौबो नोंथांमोननोहाय आङो खोन्थागोन नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों कमेन्टनि गेजेरजों सोंहरबा जाबाय अब्ला दिनैनि गुसुं भिडिअनि गेजेरजों आङो CRD बेमार जायोब्ला नोंनि न'आव मोननाय एबा बाहायबाय थानायजों माबोरै सोखानो हायो बिनिफ्राय माखासे मेडिसिनफोरजों माबोरै सोखानो हायो बिनि सोमोन्दै आङो लाबोबाय आरो भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय बाय